O sar tini tumano tuibi press meet khaimani eba kok chaulai mani panda narak jakha bisa sawi khnar make bulai ke janai tini kok chap laimani panda narak jakmani karon kha প্রায় তিনটা চারটা এমন টাইমও চুনুগুই মান খাজে খুমুলুঙ্গ চিনি বুবা গ্রানো তৈবই যে লাসিমা সংসা খাইমানি হানাং ফেনাং খাইমানি আবনো যারা খাইনি বড় মাপ সাংবা নিংলাंथों কারণ বুবা গ্রান নাহর মুক্ত উবুনো আইডিওলজি তো বহাইয়া ত্রিপুরাসা যতনো থানসাংনাই जोंनो फियक मारनाय होनो बसबा अंख दं हुखलाय आस रायराव बुबा ग्रान थानिव माप सांवा निंथों आबोनो कारणे जों दिनै प्रेस मिट खाय hambaisa ngke tini ni kogno tuibi je khumulungno tuibi je nirok tini tabuk press meet khaimani tin serai serai sila hanlu korokbo tei o kha dumani rode kono tang o kogno tuibi चिनी थानी खा दुमानि ताक फानो करुई जों जतनो कबागु फाइदि थानसान मारिबो थांगायनाय बुबाग्रानि आइडियोलजिनो नाहरै जतनो सामुं तांनाय आबोनो सिनि नाहरमु hambai sarni ni sinimung ke आनि सिनिमुं खा पन्चमोहन जमातिया अमरपुर पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट sarangke oboni je press meet khaijamani o jaga thaing khangke जागा थाइं खातियारि माइरुं अमरपुर na अमरपुर hambaisa खुलुमखा जत नायतंनाय रखनो कौके हाइसि तिनि अम्पिते अमरपुर ब्लक कमिटी तिप्राम थानेङै काइसा प्रेस मिट हाइनो जों मासबखा अमरपुर ब्लक कमिटी नि तियारि माइरां पार्टी अफिसो कौके हाइसि तिनिनि बेलाइखे खा दुमानि चिनि खा खामानि बागै अ प्रेस मिट खा खामानि के अमा हाइसि तिनि बुबाग्रानो खुमुलंगो टीपीएफ नि अंगै बेलाय साग नांगिया माने तै दुमखाक सबरा खाइजाक माने बन तैबिनि सिनि बखा बेलायखनो सलखा बुबाग्रानि मुक्तिनो नगै जों तिनि तंगै मानलिया अंखा हाइन बागैनो जों तिनि प्रेस मिट खायनि मा फाइबो कौके हाय तासिब्र प्रेसिडेंट साहेब साइथांखा बुबाग्रानो साग नांगिया माने बुबाग्रानो दुमखाक सबरा खाइमानि आबोनि दाक्ति नाकार सानना अंथों तै बाय पाटालनो सानाय बनि सेंक्राक तै बनि सिपाइ रकनो साबै आमहाइसाया खाइमानि नो दायित्वनि रेक्टिफिकेशन खाइना अंथों नाकार सानना अंथों इंयाखे बरावरनि बोखावो आसुक सलगमा इंलाइजाक ताबक सराय मंगनांनाय सालसा बुबाग्रानि मुक्ति मांगना थांयांनाय हायनि बागै जों तिनि प्रेस मिट मा खाइबो जतनो जों टीपीएफ संतिनि बुबाग्रानो अमहाइखाइफोनो जों कोनो बनि ईदनि जवाब पाठर बायरनाय आमहाय रगया फियाबा जों बुबाग्रानि आइडियोलॉजी ताबो जों करा खाइबिनो तंगो बुबाग्रानि आइडियोलॉजी नाहारमुं बंखा थानसा बनतैविनो तमाके हाइफोनो सिनि खा दुमानि हिंखे एबा खा खामानि हिंखे बुबाग्रा तिनि आसुक लासिमा संसा हानां पेनां खाइजाक मानि बनतैविसि जों बेलायखेनो खा खामलायबो तै दोग्यावैनो नाकार सानना अंथों बनतैविनो जों तिनि प्रेस मिट खाइबो hambaisa sarni ni sinimung आनिबो मुंखे संजय जमातिया अम्पी ब्लक कमिटी नि जनरल सेक्रेटारि तिप्राम थान hambaisa आं दैबो कोइनाय हास्तेनि जतसिनि तिप्रासा ताकु बुखुरुनो जों जें मांलायले हा खरकसा साया खरकसा सुगे खिनो माइके काइजां हाइफोनो जों तै अमहाइके वालाय बुलाय इंयाना तै कोइ जागावनो उकगनो तै जों केनिके याक सगलायना तै नाइस्लायना तै बुलायना तै जों तंलायनाय तै जों बुबाग्रानि जे आइडियोलॉजी वा सकमुं जे थानसानि मारि जों बनो सिरु तुलायनाय जों थिकनो जों दखनां हा बुबाग्रा तिनि हाइ खाइजाक मानि बुबाग्रानि मकल मुक्ति खालायमानि हाइफोनो जों बोखाव जों समजगैनो साया खाइनो हाइलायखना हाइफोन बुबाग्रा जत्तनि बाङै तिनि थाङै नाकार साइन तंजाव बुबाग्रानो अमहाइके तिनि पार्सोनेल अटैक खाइमानि जों बेलायखो दखनांलायजाक हाइनि बाङैनो जों कोइनाय टीपीएफ नि प्रेसिडेंट बाय पातालनो निनि जे हाके नायरगनो निनि समर्थक रनो नों दायथि सिने मंनावै बुबाग्रानि थानिबो नाकार मुं सानि होनो आं बाय पातालनो कय के निनि सिनि मुं सागर आनि सिनि मुंखेनो अमरपुर ब्लक कमिटी नि मेंबार्स बो मुंखे आनिबो मुंखेनो श्लोक दयाल जमातिया